Dia nama-nama di অনুমান 10:30 11টা রোগ जों गारि जे ताबक जे डिटेन खाजानाय गारि न जों रंखा आ गारि आमपुरानि सिनि आगरतला उद्देश्य थांतंमानि पागलाबारि तिखि गजापारा तिखि आ गारि थांनाय चिनि थानि खबर तंमानि सब समयनो हरकाय गारि आव तिखि काट tlangtlangi थांगु हनै हाबन बगैनो जों तिनि आरो एम्बुस आसुका साकाव हासामो आसुकमा परे जों गारि न नुखा नुमा लगे लगे जों गारि न आटकेमा परे जों गारियाव खलबजाक कसम कालार पलिथिन बे खलबजाक नुखा जों फियगमा परे नुकजाखाव बिसिनो काट कट काट गोबांमा दङ बनो सोंखा ड्राइभारनो सोंखा जे काटनि कुनो बरंनि थानि बरकि पाइतुबो मादा नाकि बाहायकि तुमानि ड्राइभार कुनो साइमालिया आबन बगैनो जों सिनि कास्टडि नाखा नावै जों जेहेतु जागाव आसे सेंसिटिव जागा जेकुनो गतना आंमानो आरो पाब्लिक रबो खूब बुंगो एग्रेसिव नो किसा आबन बगैनो जों जडाफट जों थानाव तुबि फैया तुबि फाइनो जेहेतु आबो फरेस्ट रिलेटेड मैटर आबन बगै जों फरेस्ट डिपार्टमेंट जों याफारि रिखा बरक जे खलायनो तंमानि बरक खलायनाय बिनो जों बरक याफारि रिखा तंनैनो रमखा कायसाकाय बिमल देबरमा कायसाकाय नितिश देबनाथनो जों रमखा गारि बरक तंमानि खरंनि गारि बिसिङो तो माल तो प्राय 70-80 फुट मालङानो मार्केट रेट 80-90 हजार